Hello everyone, लोगोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायनानै लाफिननाय जालायबाय जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। आङो दा एसे दाबसे जायगायाव थांनो नागिरदों। दाबसे जायगा माने फोथार। थ' रायजोफोर आङो नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो एसे माने आलादा रोखोमनि माइ दङमोन आरोना। बे माइखौ आङो एसे दिनैहाय दिन्थिनो लादों रायजोफोर। थ' आङो दा फोथार फारसे थांगोन। जायफोरा इन्टारेस्ट मोनो नायलांदो भिडिअआ मानि सायाव जागोन निश्चय नोंथांमोना मिथिखाबाय। थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे फोथाराव गारिखौ लादिनि नै स्कुटि लानानै आङो ओंखारलांनोसै आरोना। एसे गोजान साब जायो रायजोफोर। थांगासिनो आङो एसे दिन्थिलांगोन नोंथांमोना एसे धर्ज हमनानै भिडिअखौ नायलाङोब्लानो जाबाय आरोना। दिनैहाय दिन्थिगोन आङो नोंथांमोननो ब्लेक राइस ओरैबायदि इन्टारेस्टिंखा। नायलांदो नै थांगासिनो। लेट्स गो। रायजोफोर आङो दा फाइनेलि नैबे फोथारावहाय सफैनोसै आरोना। नै मोनथारनोसै बारा गोजान गैला। फैगासिनो दङ आङो एसे माने थांनानै दिन्थिगासिनो आरोना नोंथांमोननोहाय। नोंथांमोना एसे नायलांदो आङो एसे एक्सप्लर खालामगासिनो दं आरोना। दिन्थिगोन आङो दा मोनफैबाय नै मोनफैथारबाय आरोना। एसे दिन्थिगासिनो आङो फोथार मोनफैबाय दा बर्थमान। नोंथांमोननो आङो दिन्थिलांबाय थागोन आरो। फाइनेलि लोगोफोर आङो दा फोथारावहाय मोनफैबाय आरो फोथार माने एसे बेहेरबारियावसो आरोना माइयाहाय। थ' नोंथांमोननो आं एसे दिन्थिलांनो लादों जिथुनाखि बे माइ। थ' बे माइया एसे आलादा रोखोमनि माइ आरोना। थ' बियो जोङो बयबो बेखौहाय मिथिनो मोनो। आङो दाखालि एसे सिगांनिफ्रायनो माने ब्लेक राइसनि भिडिअ लाबोबाय थादोंमोन। थ' नैबे माइयाहाय माने बे गोसोम माइ आरोना। एसे आबाद खालामनायदोंमोन। थ' बिराद बेहेरनो बिराद डेन्जार जायगाया बिराद गोदोखायो आरो। थेवबो आङो दा बेयाव हाबबोबाय नोंथांमोननो आं एसे दिन्थिलांगासिनो दं। थ' मोजां साब जादोंमोन। थ' माबायदि जादों एसे नायलांदो आरोना। फुरा दैया एकदम फुल दै दं नै बेहेर आरो एकदम। थ' माइयाथ' माने गाज्रि नङा दे। बिदाङा बिराद गोलाव गोलाव नै फुरा फुल गोसोम आरोना। नै नाय एकदम 100% गोसोम बेयो गासिबो। एसे माने आलादा रोखोमनि माइ आरोना बे। मिक्सिंबो दङ एसे। एकदम मिक्सिंफोरखौ नों बासिनांगोन आरो। माइया नै गेलेमबाय माने जायगाया बिराद बेहेर। थ' बांद्राय माने गाज्रि जायाखै आरोना माइयाहाय। एसे सिगांजोंबो दङ। थ' माने बेयो फुरा गोसोम जोब आरो गोसोम माइ। थ' बिनि प्राइसफोरा बेसेबां जायो नोंथांमोना मिथिगौ निस्सय। गोसोम माइनि दामा बेसेबां जायोना। थ' सार्च खालामनानै नायब्लाबो मोनथिगोन नेटआवहाय। बिराद बरिया जादों। आं एसे दिन्थिलांबाय थानो नै गेजेरावबो बेबायदिनो जोब आरो। थ' नायदो नै बे गोसोम माइ आरो फैगोन बोसोराव माने आङो बेखौ एसे बांसिनै गायगोन आरोना। थ' नै बारा बुरजा नङामोन फ्राय गासै आधा बिगासो जागोन। मोननै जायगायाव दङ आरो बेहाय मोनसे आरो आंनि न' खाथियाव एसे दङ आरोना। थ' माइयाहाय बेनोमोन नै बेखिनियानो आरो बारा बुरजा नङा दब्लायसेल' बेहाय। न' खाथिथिं आरो माने दब्लायसे दंबावो आरो। एकदम हाग्रा बिराद बेहेरखा आरोना नै जायगाया माने ओरैबायदि बेहेरखा नै बेबायदि बेहेराव गायनाय जादों आरोना। बिदिब्ला लोगोफोर आङो दा न' फारसे थांफिननोसै आरो नोंथांमोननो आरोबाव एसे आङो दिन्थिबावगोन आरोना। थ' आंनि न' खाथियाव एसे दंबावो आङो बेखौहाय दिन्थिगोन। आङो बे एसे गोजाननिखौ सिगाङावनो दिन्थिग्रोबाय आरोना। दा बिदिब्ला आङो थांगासिनो दं न' फारसे। थ' बेबायदि मोनसे बेहेरावनो गायनाय जादोंमोन आरोना माइखौहाय। थ' दिन्थिलांगोन आरोबाव एसे धैर्य हमनानै नायलाय आरोना। थ' थांगासिनो गारिखौ आं सिगां लाखिनानै दोनदों। नैबे दं। दानिया फैदो रायजोफोर आंनि एसे न' खाथिनिखौनो आङो दिन्थिनोसै आरो एबारावहाय ना। थ' एसे सानलाइटआ बारा जादों बेखायनो मोदानगासिनो। आङो दा एसे दिन्थिलांनि बारा गोलाव खालामला नङाबा दा भिडिअ बानायनायाव बिराद गोलाव जालांबाय थागोन ना। थ' एसे दिन्थिनि आरोना केमेराखौ आङो उल्थायनानै। थ' नायलांबाय थादो एसे धैर्य हमनानै। बे जाबाय माने नै आंनि न' खाथिनिनो आरोना बियो। न'आ ओरैहाय थाबाय। थ' बे न' खाथियावनो माने बेखौ गायनाय जादोंमोन। नैबे फुरा एक नाम्बार क्वालिटि ब्लेक राइस आरोना बेयो। नै
ओरैबायदि माने गोसोम गोसोम ना माइआ थ' नुनायाव जोसा बायदि नुयो खिन्थु जोसा मोदोमो आरोना एसे नाथाय बियो जोसा नङा ब्लेक राइस आरोना बेयो जों बेखौ ब्लेक राइस होननानै मिथिनो मोनो आरो बिनि प्राइसफोरखौथ' बयबो मिथिगौ निस्सय जानायाव बिराद मोजां जागोन बिलाइफ्रा एसे बरहा जायो आरो नै फुरा माने बेबायदि बेहाय दब्लायसे दङ आरो दहायहाय आङो दिन्थिखादोंमोन बे एक्सट्रा दब्लायसे आरोना नै नायदो बिराद मोजां जादों खमबाबो बिगा हिसाब गायोबा बियो 12-13 मना खारगौ आरोना थ' बिराद मोजां भिडिअआ गोलाव जालांबाय रायजोफोर थ' आङो बारा गोलाव खालामबाय थानो सानासै बेसेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनोसै आरोना थ' मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामनो हागोन आरो नांगौबा पार किल' सिस्टेमबो मोनगोन आरोना बेखौहाय थ' बिनि रेटफोरखौ जोङो मिथिगोन बर्थमान दासिमबो माइआ हाथ'नाय जायाखै आङो माइखौ हायोब्ला उनावहाय भिडिअखौ लानानै फैफिनबावगोन थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय